जतन साइमानो जे मिया सिनि सुरमाव सिनि तिफ्रामा थाने कायसा वानजिबो सननि सिनि महाराष्ट्रनि वारियार्स सिनि प्रणजित चक्रधर वो जे बीजेपी नि बाइक बाहिनी है गुंडा बाहिनी बाई बनो बुई बुथार जाकमन बागने संजे तिफ्रामा थाने सिनि वारियार्स सिनि अमाहाय खालामन बागने खाखामो कारण बुईनि दफान बरफ नोंथों ब सिनि दिमान हाय सिनि दाबिना ब समर्थन खायो ब मानिनाव अबन बागने जों जे तिफ्रा सरक बिनि बागै जों खाखामो तान बागै सिनि दाबि जों अब नांगौखौनो सिनि दाबि सिनि पार्मानेन्ट सल्युशन दाबि जों जे महाराष्ट्र आसाम जे सिनि ग्रेटर डेभलपमेन्ट सानमानि वा बर' वानजिबो सप्ताह जायगा थुरुंगा जों जेखुनु जाति फोरोंनो बर' सोनो सापर्ट खायो सिनि बागै ब लांमा लांगा आपनो दैनोसो जे रम माने बुथारनाय बुनाय आबर अपना जों क्राक सास्ते होननानै बागै सिनि जेबा जगा रेडि खालामो पुलिस नायफोर थां बाहिनीनि बोखारथिखौ बोसोर जरतै दाबो जे मियानि जे गथानानै बोसोर जरतै सामआव जोंथ' सिनि गोबां माने सिनि आरो तिफ्रामा थानाय लिडार आरो माबा थांनाय जा अबन बागै गमा हाय गतना आबासों डिटेल काहिनी जोंथार सिनि नेता दं बिसोरनि माननाय फेबा जों सोजोबदों जेमोना अब बिजेपिनि गुन्दा माफियानि बिसोरनि अब बरनो जे मादार फाइजोगोन जगाबतैनो बरनो माने क्राक ने साइ क्राक माजारानान बागने हेका बरनो पुरो दाति दाति खाय जे जागमन तमथं सिरोनि अभियान खायबन बरनो रुतबै तिखलाय एरेस्ट खायन बागने जों माहिती आसामावबो